Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो बादुलि जाबाय गोसोफोरानो मोजां नंला भिडिअबो बानायनो गोसो जाला आं दाना मा होनबावनो आंना गोसोआ बिराद गाज्रि ओमफ्रायहाय जिहेतु रुमनिफ्रायनो ओंखाराखै रुम सिङावनो थाबाय थानांगौ माने थागासिनो एक्चुअली फास्टिं खालामदों नालाय स' फास्टिंआवहाय एसे माइन्डआ गरम जायो रागा जोङो थाबनो आलदाया माबायदि जायो आं मिथिया बाट आङो उल्टा बुंफ्लाङो आरोना दाख्लैबो माबा वाटार फास्टिं माबा फास्टिं होननानै बुंफ्लांदों उनाव भिडिअ नायबासो मा बुंफ्लांखो आंलाय होनना सानदों आरोना आङो स' आंबो मानसिसो नालाय भुलाथ' जाखायो नोंथांमोनाबो आंखौ मानसि साननानै सैमा अमा बोरमा सानालासिनो मानसि साननानै माबा मोनसे भुल जायोबा निमाहा होनांगौ आरोना निमाहा होगोनखौ आं आसा खालामबाय स' दिनैहाय आङो मा भिडिअ बानायगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायबासो मिथिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड जानाय नङा ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस आंना नै मासुग्रा गोलाव जाबाय आरोना ओमफ्रायहाय आङो बेयावहाय ब्लेक कालारनि नेल पलिश लागायदोंमोन ओमफ्राय बेखौहाय आङो रिमुभ खालामबाय आरोना नैबेजोंहाय ओमफ्राय दायो आङो नैबे जुडिअ'नि नैबे मा कालार होनगोन बेखौ ग्रे सिल्भार बेयो बेखौ लागायनोसै आरोना आङो बे साननैसोआवहाय आङो भिडिअ बानायनो गोसो गैया मानो होनना बुंबा आं बिराद दुखु आरो लोगोसे आं बिराद अमा बेदर जानो लुगैसोदों थांनानै जाहैनोसै ओमफ्राय फुंफिनलायनोसै ना बेबायदिबा जानाय नङा गेम्स टुडे मारि दायो आङो नेल पलिशखौ फुननानै लाग्रोनोसै लोगो आंनावहाय नै फैदों उन्दुनानै दङ माने मा खालामनो सानसे रुम सिङाव मा खालामनो रायलाय बियो उन्दुलांबाय ओमफ्राय आं बुंबायखि दे नों उन्दुदो आङो भिडिअ बानायनोसै दिनै सान्दुं दुंदों आरोना नङाबाथ' अखायानो हागासिनोमोन दिनैहाय सान्दुं दुंदों नै ओमफ्राय बे जोंनि रुम खाथियावहाय कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दुं दान्दाल आयो रागायानो हलासो आङो माथो खालामनो रागा जोंनो हामा दायो आं फोननोसै दा साननैसो मेथाइफोरानो आंनि बेस्ट फ्रेन्ड जानानै दङ जियानो खालामा मानो आंनि फन मोनसेयावहाय एकदम मेथाइया कन्टिनिउसलि गाबबायानो थानांगौ आरोना अब्लासो आङो रिलेक्स फिल जायो अब्लासो आङो माने मा होननो सुकुन मोनो आरोना ओमफ्राय नै मेथाइ दामै पुरा नेल पलिश फोनगासिनो आङो ओमफ्रायहाय सेलनाव थांनोबो गोसो गैया आङो एक्सटेनसनबो खालामनो गोसो गैया ओमफ्रायहाय 2 months जाबायानो खोमा आं आसुगुर हानाया 2 months नङा गेजेराव खेबसे हादोंमोन आङो बावदों ओमफ्राय गोलाव जानायखाय आं नेल पलिशखौनो फोनबाय आरोना स' नै माबोरैहाय नुदों आंनि नेलखौहाय आंथ' बिराद मोजां नुदों आरोना बांद्राय गोलावबो नङा ओमफ्रायहाय जिहेतु आङो बेनिफ्राय थांसिगोन थांनायनि सिगां आङो गवानि जा सि फुड थालि दङना बेखौ जानो बिराद एक्साइटेड बेनि थाखायनो आङो एक्सटेनसन लागाया आखाइजों जानांगौ आरोना आखाइजों जानाय स्पनजों जानाय आंनि थाखायलाय डिफारेन्स गैया अब्लाबो आखाइजों जाबा एसे गोथावसिन जायो नालाय ओरैबायदि अखा हादों ओरैबायदि अखा हादों नै जा अखा हाखादो अखा सारसनजोब्बाय बोरै बोबावनो आं दा इथिं बे आं जे बुंदोंमोन ना जोंनि खाथियावहाय नै न' बानायगासिनो ना बेनिनो मानसिफोर जा हारला बेस्राफोरा अखा हानायाव नै जि अखा हाबाय सारसनजोब्बाय थांथेनबो हाला आङो ओमफ्राय नै आंना नेल पलिशआ मोजां नुदोंना कालारखौ
आयु अखाया अखा हानायावलाय आरो माथो खालामबावनो उन्दुनासो थानोसैलै आङो So guys नै आङो नेक्स्ट डेआवहाय मेकआपथ' खालामनो मोनखायानोसै ओमफ्राय लिपस्टिक लानानै ड्रेस आप खालामनानै रेडि जाबाय आरोना लोगोआबो रेडि जागासिनोमोन ओमफ्रायहाय बे Gadar2 मुभि नायनो थाखाय दायो जोङो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बे भिडिअ'आ दाख्लैनो जेब्लानोखि Gadar2 मुभिया रिलिज जादोंमोन ना बे खालिनो जोङो नायहैदोंमोन आरोना ओमफ्रायहाय आङो बिराद लेजि फिल खालामगासिनो दासान्दि एक्टिभ फिलखौनो जायाखै आङो बेनि थाखायनो आं बिराद लेटलि आपल'ड होदों आरोना स' नै आङो दायो ड्रेस आप खालामखांबाय माबोरैहाय नुखो आंखौ कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाहरनो दाबाव ओमफ्राय दायो रेडि फुरा रेडि फुरा अपेन बेक बिदि टप गानदों आङो ओमफ्राय प्रिन्टेड लंपेन्ट गानदों आरोना दिनैहाय जोङो गासैबो Gadar2 मुभि नायनो थाखाय थांनो नागिरदों आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोनाथ' मिथिखायो मुभि हलावहाय बिराद गोजाङो स' बेनि थाखायनो दिनैहाय नै लंपेन्ट गानबाय आरोना तो Gadar2 देखने के लिए आई हो एक्साइटेड हो या नहीं वो लोग तो हमको छोड़ के चला गया ना सब लोग जल्दी आओ हम लोग हमेशा लेट होते हैं हम लोग हमेशा लेट आते हैं और साथ में ही रहते हैं तो अभी जा रहे आई नो मूवी ये शॉप देखने से ना तुम्हारा वो सैंडल का ही याद आता है मुझे साइड में हुआ था कैसे बिन कुछ भी लगाया नहीं है ना लिपस्टिक लगाई तूने लगाया नहीं मैं तो लिपस्टिक लगाई Gadar2 yes मोनफैनायावनो एसे लेट जाबाय आरोना नै स्टार्ट जाबायमोनानो मुभिया ओमफ्राय बिराद एक्साइटेडमोन आङो नायनो थाखाय लोगोसे बिराद एक्सपेक्टेसन दङ आरोना स' मुभिखौ नायनोसै माबोरैहाय मोनो स' गाइस नै जोङो मुभिखौ नायनानैलाय बिराद मोजां मोनबाय ओमफ्रायहाय दाख्लै जिथु रकि एन्ड रानिनि प्रेम काहानि ना बियो एक सेकेन्डनि थाखायबो आं बरिं नाङाखैमोन बाट बेबो मोजाङानो Gadar2आ खिन्थु रकि रानिनि प्रेम काहानि मोनदां मुभिया बावलायलांबायलै बेयो साबसिनमोन आरोना आंनि थाखाय बियो बांद्राय गोलाव एसे माबामोन आरोना ओमफ्रायहाय हिटआनो जादों नोंथांमोना नायखांबायबा माबोरैहाय मोनखो कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाहरनो दाबाव स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय